बेयाव आंनि बुंनो गोनां बाथ्रा बेनो जे आथिखालनि बिजेपिनि जे स्टेट गभर्नमेन्ट दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि बड'लेण्डनि जि मोनसे गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्ट मोननैया लोगो नांनानै थांनाय बोसोरनै समनि गेजेराव जोंनि बड'लेण्डखौथ' फोजोबथारनो सानथ्र'हायै खैसार कनस्पिरेसि अलरेडि साखांजोब्बाय फानदौलिं साबाय आरो बे फानदौलिंआव नांहोनानै बर' हारि आरो बड'लेण्डखौ फोजोबनो थाखाय बिसोर अलरेडि थाम-थिम माखासे खामानिखौ मावखांजोब्बाय आरोखि आरो बेनि फोरमान हिसाबै जोङो रग' रग' माखासे जाथायखौ बुंनो हायो। नै दाखालिसो आङो गुवाहाटीयाव दंहैयोमोन। भातारमारि गामिनि जोंनि सासे खोब मोदोम गुदुं ससियेल एक्टिभिस्ट लालु ब्रह्म बियो आंनो फन हरनानै खिन्थाहरबाय जे जों गामिनि भातारमारि गामिनि 36 बिगा हाखौ क'क्राझारनि डिसि अफिसनिफ्राय एसडिसि थिनहरनानै डिसिनि रायनो माबा गोदान बांल' लुगोन डिसि अफिस लुगोननो सार्किट हाउस लुगोननो माबा माबि गोदान गोदान अफिस लुनो थाखाय हाखौ सेना लानो नागिरदों। मा खालामनांगौ होनदों। आं बाहाय जुजिनांगौ। गुवाहाटीयाव बियो 24 जुन खालि सानै थान्दै दैथायहरनानै आंखौ लोगो हमहैदों। नै मैयाबो भातारमारि गामिनिफ्राय सानैखौ रेसपन्सिबोल मानसि बिथांमोना थांनानै आंजों सावरायहैदों। बिथांमोनखौ हानायखिनिखौ आं माखासे एडभाइस होदों। जोंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो बे हाया गोदो गोदायनिफ्रायनो जुग जुग आबै आबौनिफ्राय मोननाय हा बियो बेखौ थैले उजिले भातारमारि गामियानो जा बा गुबुन गामियानो जा बड'लेण्ड ओनसोलनि 1 इन्सि गामि दरसे हाखौ बर'फ्रा थैले उजिले हगारनो हाया। बेनि थाखायनो जों गुवाहाटी हाइकर्टआवबो पिआइएल केस होनानै आसाम गभर्नमेन्टनि बिटिसि गभर्नमेन्टनि जे गाज्रि पलिसिफोर बे पलिसिखौ जों चेलेन्ज खालामगासिनो दं आरोखि। बे भातारमारि गामिनि बर'फोरनि हाखौल' सेनो नागिराखै। गुवाहाटीयाव दाख्लै गोजां बोथोर समाव गरसुक ओनसोलाव गोबां बर' न'खरफोरखौ होखारबाय। गोजां बोथोर समाव न' बां सिफायजोब्बाय 6 सम्पति धंस खालामजोब्बाय। आरो नै दाखालि मे मासनि 13 थारिखआव गुवाहाटी सहरनि सिङाव थानाय बरबारि गामियाव 40 न'खर बर'फोरखौ न' बां सिफायजोब्बाय बुलडोजर लगायबाय जेसिबि लगायबाय। दिनै मानसिफ्रा बिराद हाहाकार दं। आङो खेबथाम नायहैखांबाय बिसोरनि अबस्था बिराद गाज्रि। दिनैसिम प्रमद बर'आ लरेन्स इस्लारिमोन उरखावग्रा ब्रह्म सासे केबिनेट मन्थ्रि दं। बे गुवाहाटीयाव बरबुरि ओनसोलाव जोंनि बर' फिसाफ्रा आलाय आथानै जे दिनै जिउ खांगासिनो दं होखारजाबाय न' बां सिफायजाबाय 1 सेकेन्ड 1 मिनिटनि थाखाय बिसोर बाव थांनानै नुजाहैयाखै। ओमफ्राय बाव फैनानै खोनाफैबावबाय आंबो नुदों ससियेल मिडियायाव बे प्रमद बर' ओमफ्राय माबामोना लरेन्स इस्लारिमोना जोंनि आइ आफाखौ थगायगासिनो दं। मा रोखोम थगायदों गावसोरलायनो खुनु एनअसि हराखै आरो बर'फोरनि हाखौ बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्टखौ बिदि सेना लाहोनानै बायदिसिना अफिस टफिसनि थाखाय लाहोआ होनना बुंदों। हयरे दिनै आं बाव फैनानै मोनफैबाय क'क्राझार डिसि अफिस एसडिसि अफिसनिफ्राय जों मोनसे रेकर्ड दिहुननो हाबाय जे 2021नि 3 सेप्तेम्बर खालि 31 बिगा हा बे भातारमारि गामिनिफ्राय दानख'नानै डिसि अफिसनो गथायनायनि एनअसि अलरेडि बिसोर लिरना हरबाय। बेनि उनाव नभेम्बर दाननि 1 थारिख 2021नि बेवहायबो बिगाबा हाखौ होनायाव अबजेक्सन गैया होननानै एनअसि अलरेडि हरबाय। गांनै एनअसि हरखांबाय 2021नि 3 सेप्तेम्बराव गांसे 2021नि 1 नभेम्बर गांसे गासै 36 बिगा हाखौ डिसि अफिसनो हगारनायनि एनअसि बिसोर होबाय आरोखि। फारसेथिं रायजोखौ थगायगासिनो दं एनअसिबो होआखै जेबो होआखैलायनो मा सासे बिटिसिनि चिफआ बोरै थगायनो हायो। भारतनि संबिधान गीता भागवत
इसोरखौ सपद ग्रहण खालामनानै समय लाग्रा मानसिफ्रा बोरै थगायनो हायो आरो बे क'क्राझार इस्टनि MLA मैया दाख्लैसो गोदान MLA जादों बियो सेंग्रा मानसि बियो जों अनो एबसुनि जेनेरेल सेक्रेटारिमोन लरेन्स इस्लारि बेबो थगायना बुंगासिनो दङ मा बुंदों बियो खुनु NOC थुनोसि हराखै जों हरो होनदों अलरेडि हरखांबाय बोसोरसे बारलांबाय NOC हरनाया मा जाखो बेलाय नोंसोर जुदि बर' जाथिनि बड'लेण्डखौ सालायनो दायित्व मोननाय बे मानसिया जुदि जोंनि आइ आफा रायजोखौ बिदिनो थगायबाय थायोब्ला आरो जोंनि बड'लेण्डनि हा बड'लेण्डनि अट'नमिखौ जुदि फाननानै जायोब्ला हा नोंसोरखौ सोर बर' फिसाया फोथायनांगौ जागोन बेखायनो आं दिनै खावलायनोसो लुबैदों नोंसोर जेबो रोंखाला जेबो हाखाला बेखायनो इमिडियेटलि अन मरेल ग्राउन्ड नोंसोरो नोंसोरनि बिबानखौ गारना फैनांगौ आरो दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजोखौ आं खावलायनो लुबैदों बे प्रमद बर'आ आसाम गभर्नमेन्ट मोनसे NOC हरबाय दं सिरि बड'लेण्ड ओनसोलाव गासै 4 जिल्ला दं दा तामुलपुरजों 4 जिल्ला जाबाय बे बड'लेण्डनि 4 जिल्लायाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दं बेवहाय नेपालि अरिजिन मानसिफोरखौ गरखा नाम गोदान सोलायनानै आसाम गभर्नमेन्टआ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो हानाय हा बायनो हानाय प्रटेक्टेड क्लासाव अलरेडि सोखांबावबायसोमोनहाय दा जोंहा सन्देह दङ बे खेथ्रआवबो प्रमद बर'आ BTCनिफ्राय डेफिनेटलि NOC हरदों बियो जे नेपालिफोरखौ गरखाफोरखौ बड'लेण्ड ओनसोलाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थाहोनायाव जोंहा आपत्ति गैया होननानै सिरि बे NOC हरदों बे जुदि NOC हरामोनब्ला दिनै माने प्रटेस्ट खालामाखै दिनै नेपालिल' नङा बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां गुबुन जाथि गस्थिनि मानसि दं ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा हा हु बायनायनि अधिकार गैया डिजार्भिं नङा पाट्टा मोननाङा रेजिस्ट्रेसन मोननाङा नामजारि मोननाङा बेबायदि मानसिफोरनो दिनै DC अफिसा सिरि हाखौ होखोमाजोबनोसै बेनि जाहोना मा 2020 मायथाइनि सेप्तेम्बरनि 4 तारिखआव प्रिन्सिपाल सेक्रेटारि बै समनिया मोनसे नटिफिकेसन होनानै 16टा डिपार्टमेन्टखौ DCफोरनो अलरेडि हरखांजोब्बाय आरो बे 16टा डिपार्टमेन्टआव मा डिपार्टमेन्ट दंबावो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट दङ DCनो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ हरखांनायनि उनाव DCआथ' खामानि मावखागोन मालाय दिनै थगायगासिनो दं दा बेखौनो जों चेलेन्ज खालामदों BTC एकर्ड मथे जोंहा 39टा डिपार्टमेन्ट मोनदोंमोन बे 39टा डिपार्टमेन्टखौ दिनै बिसोर हरजोबना दङ आरो बड'लेण्डनि जिथु ओनसोलाव 3079 गान गामि अलरेडि हाबखांबायमोन बे 3079 गान गामिनि गेजेराव दिनै जुदि बाउन्डारि कमिसना 1012सो गामि बा 500सो गामि दाननांगौ होननानै रिकमेन्डेसन होयोबा दानजायोब्ला मा बड'लेण्ड थाबावगोन बियो मा अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल थाबावगोन मा सिकित्सा थाबावगोन बियो बेखायनो जों चेलेन्ज खालामदों थैलाय उजिलाय बड'लेण्डनि बाउन्डारिनिफ्राय 1 इन्सि गामि दरसेबो दाननो मोना खुनु पावार एन्ड फांसन खुनु साबजेक्टखौ दाननो मोना भातारमारि ओनसोलनि जिथु जोंनि आइ आफा रायजोफोर बिसोर जुग जुग बे जायगायावनो बे गामियावनो संसार जाबोनाय रायजो जाबोनाय मानसिफोर बर' समाजखौ दानायाव खांनायाव बाहागो लाग्रा गोबां बोराय मानसि थैलांबाय जेरै चक्रमणि ब्रह्म गोदो दुलाराय बर' समाजनि सासे बिराद गिदिर गायसनगिरि आफादगिरिमोन बियो अल गवालपारा जिल्लानि बे जेला गोथाङै दंमोन जों फैबाय थायोमोन बिनि न'आव आरो बे भातारमारि गामियावनो गौरां दैमा जिङाव 1975-76 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि गल्डेन जुबलि सेलिब्रेसन जादोंमोन थैथां बिथांमोना बिराद खाथिदों बिसोराबो माइरं दैरं हरदों थाखा फैसा हरदों अनेक खाथिदों आरो बे गामिनि रायजो राजा बिसाराफोर नैबेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बड' कालचारेल कमप्लेक्स गायसंबाय बिनि थाखाय फ्राय 10 बोसोरसोनि सिगाङाव 105 बिगा हा अलरेडि बिथांमोन हरखांबाय 120 बिगा आरो दिनै जिखिनि 36 बिगा हा दंबावो बेखौ सेयोब्ला मा जानानै थागोन बिसोरो बहा आबाद मावगोन बहा मोसौ मासेखौ खागोन बहा बोरमा गुमगोन बिनिख्रुइ अयनायसिन माबा थानो हागौ नामा लाजिनांगौ बिसोर प्रमद बर'मोना बे लरेन्स मोना उरखाव गोरा ब्रह्ममोना आरो भारतनि आयेना मा होनो 6 सिडिउल मा होनो
सिक्स सिडिउल आयेन मथे प्रभिजन मथे ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनाव सोङाब्ला बा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय पारमिसन होनोबा गभर्नमेन्टआ सोनो हाया 2013आव इन्डियान पार्लियामेन्टआ आंबो एमपि दं बे समाव मोनसे आयेन पास खालामदों लेन्ड एक्विजिशन एक्ट बे लेन्ड एक्विजिशन एक्टनि मोनसे सेक्सना बुंदों जे ट्राइबेलनि हाखौ दांनोनो दांनोनो मोना दिनै बे दांनो नागिरदों जुदिও बे ओनसोलाव ट्राइबेल बेल्टआव गोलैया किन्तु इन दि मिन टाइम 2003आव बिटिसि एक्ट पास जाखांनायनि उनाव बिटिसि जोनोम जानायनि उनाव बे सिक्स सिडिउल आन्दाराव अलरेडि हाबबाय ट्राइबेल बेल्ट बुंनाय आयेननिखौ गोख्रोंसिन सिक्स सिडिउल एक्टआ दा बे सिक्स सिडिउलनि प्रटेक्टेड जितु एक्ट दं लेन्ड एन्ड रेभिनिउ मेटारखौ डिल खालामनो हाग्रा बे एक्ट थासेयाव बोरैहाय भातारमारि गामिनि जोंनि आइ आफा बिदा फंबायफोरनि हा हुखौ बोरै सेनो नागिरदों लाजिनांगौ बिसोरो होथों बे गावनि बिमानि हाखौ बे लरेन्सआ होथों हिम्मत दं बिस्रा लाजिनांगौ दुखु फैयो असे खोथा बुंबा बिसोर गाज्रिसो मोनो जोंखौ बिराद बोराबो गाज्रि गाज्रि रावजों सोंखारि होयो बायदिसिना इउटुब चेनेल थ्रयै दिनैथ' जों जा नुदों जोंनि आइ आफाफोरनि सायाव बिराद गिदिर मोनसे टेररिज्म सालिदों बिसोरो निउ टेररिस्ट होननो नागिरदों बिसोरखौ गोदान सन्त्रासबादि मानसि बिसोरो गुवाहाटि हाइकर्टआव पिएल केस होनायनि थाखाय आं बायदि मानसिनि मुसुखा बानायनानै सावखांजोब्बाय डक्टर मंगलजों हाज'वारि रन्जित शेखर मुसाहारियाबा रन्जित कुमार बरगयारि बर' साहित्य सभानि गोदोनि बिराद लिडार एबसेन्ट लिडार अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरिमोन आरो दतमानि राजेन बर' बिथाङा दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बियो बिनि मुसुखाबो सावदों लाजिया बिसोरो डक्टर दिनेन्द्र बसुमतारी बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथांमोननि मुसुखाखौ जोंनि मुसुखाखौ सावजोबदों आरो मा खालामबावदों नै दाखालि तामुलपुराव जालांनाय बर' थुनलाइ आफादाव दिनेन्द्र बसुमतारीया जोंनि पिएल केसआव सासे सिगनेटारि जानायनि दायावनो दाय दिहुननानै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरिनि बिबाननिफ्राय बिथांखौ होखारदों लासिंसिं बियो मानो खालामगौ बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसाराव खालामदों जाहैबाय ओमफ्राय ओरैबायदि 2 नम्बरि खालामबावदों एबसुनिफ्राय बै समाव 15 जन डेलिगेट हाबनो मोनो किन्तु दाखालि मा खालामदों 15 जननि जायगायाव 30-35 जन हाबखोमादों जाहैबाय आरो मोनफ्रोमबो प्राइमारि बर' थुनलाइ आफादनिफ्राय 2, 3, 4, 5 हाबदेरनानै थांदों आरोखि बिराद जघन्य आरोखि जों खावलायो बर' थुनलाइ आफादा बे दिनेन्द्र बसुमतारीखौ होखारनायनि जे थांखि बे थांखिखौ थाबैनो बोखांनानै लाफिननांगौ आरो बेनिफ्राय भातारमारि गामिनि आइ आफा रायजो राजाफोरखौ अत दुखुआव खोख्लैनाङा बिसिनि हाखौ एक इन्सिबो थैलाय उजिलाय लाहोनो मोना लाहोनायाव जों गैया फात्तासो होनांगौ सोरनिबा हाया जुदि थौजि बाहेरा दङब्ला जिहेतु जुग जुग बहाय रायजो जाबाय आसामनि लेन्ड एन्ड रेभिनिउ एक्टआ मा होनना बुङो सोरबा जुदि 12 बोसोर जुदि मोनसे हाखौ दखल खालामदोंब्ला बे फात्ता मोननांगौ अलरेडि बिसोरथ' खाजोना नाजागासिनो दं आरो बरबरि जेसेबां जोंनि बर' फिसाफोर दं होखारजादों बिसोरखौ थाबैनो बे बरबरि ओनसोलावनो न' बां लुफिननानै बिथांमोनखौ थाहोनो जायगा होनांगौ आरो खथिबो होनांगौ